खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आरो दिनै जाहैबाय 31 डिसेम्बर बे बोसोरनि लास्ट डे 2023 नि तो लास्ट डे हिसाबै आंबो लास्ट ब्लग बानायनोसै 2023 नि तो दिनैथ' बयबो मालाय पिकनिक जादों गावबा गावनो जोंहा गैया पिकनिक जानाय जायासै ओमफ्राय न'आवनो जानोसै आरो मोनायावहाय ओमफ्राय आंहा मासे एग्जामनि थाखाय आङो बांद्राय बायरायाव थांनायखौबो जेबो प्लेन खालामासै ओंखायनो न'आवनो जानोसै आरो मोनायावहाय ओमफ्राय दिनैबो जोंहा बारियाव खामानि मावगासिनो र' नोंथांमोननो देखायनो दे बाबा दिनैथ' लास्ट डे ना डिसेम्बर 2023 नि दिनै मा जागोन हराव दा आं हांसोखौ जानो सानदोंमोन सोरबा सोरबा न'आव फिसिनायखौ जानो बायोनो सोरबा सोरबा ना ओमफ्राय मा आसा खालामो गोदान बोसोरखौ अबावबा बेरायनो गोसो दङ नामा गोदान बोसोराव गाबोन आलासि फैबा बेरायहैनांसिगोन खाथियाव भैरबकुन्द'फ्राव ओमफ्राय जेनेबा माबाफोर उइस दङ नामा 2024 आव बेयाव जोंनि न'खरजों लोगोसे बयनोबो गोजोननाय लाबोथों मोजां लाबोथों बे बोसोरा आरो फरेनाव बेरायनो मोनथों ने बाबा खनसे पासपर्टखौ इउज खालामनो मोनथों पासपर्टआ जाम जाना दंथारो स्कुलनि खामानि नामा आइनि लांथिसो आइयालाय आइया लांथियासो जेबो नङा दे मा लुबैयो 2024 आव मोजां मोजां खामानिफ्रा जाफुंथारथों साननाय मानि ओमफ्राय बेरायनो थांनो मोनथों ने बेरायनो मोनदों मोजाङै मोजां आलो गोजोनै मोनजाबाय थाथों दिनैलाय मा जागोन दिनै ज' साब्रैजों माबा मोनसे बेदरफोर लायना जानोसै ओइथिंजाय खामानि मावगासिनो आंखौ लांथिया नुजोबसै दा जेबो नङा दे दाखोलि सावनाया लांदां जाहांबाय नै बिनिफ्राय हाजो नुहुरोथ' आइ बैलाय ओं ओइलाय बैनो बेखिनियाल'सै बे सुबायाल'सै होनदां लीला जोबसिगोन नै बाबा मोननो देखायदों बेरा होनो थाखाय मावनोबो गोरलै जागोन देखायलाय माबायदिखौ बानायनो नागिरदों बिदि बेरा होनो नागिरदों आरो न'आवहाय गथाबाथाय फाक थागोन ना मोजांबो नुगोन ने मिलायनो मोजां जागोन आरो कालारखौ आं माबा नांगोन ना सिंखाव नांगोन दां माथो गेजेराव जाबनाया मोजां जागोन खै फुट होगोन 4 फुट होयोना 4 फुट सोबा सिनसे गोजौ जागोन आरो होमबाना मोजांसिन जागोन 4 फुट 22 इन्सि होमबाना बेनिफ्राय बांद्राय गाहाय होनो हाबाय आरो ओरै नोंसिनि समानजों नोंसोरजों समान दिनैथ' दाननायावनो थांगोन ने निउ इयार जाहैबाय मंगलबारनिफ्राय दायो जोङो बारियाव थांनो नागिरदों लास्टथिंजायबो दङ नालाय औवा बेखौ नायनो थांनो नागिरदों साथामजों माखौ हाया आंबो बे दाखालि खनसे बारियाव फैनायानो आंना आथिङाव सेस माबा जाजोबदोंना दाबो मानो ओमफ्राय बोरैबानो दख'ना गानबाबो रोजा जिनिस गानबाबो माबा हैजोबदोंमोन ओइ गोलैगोन मोजाङै गाहायाव नायनानैसो थाबायखादो आइया नायनानै थाबायबाबो गोलैयोहाय ओमफ्राय गोदान बोसोरावहाय आङो मा हास्थायो गोदान बोसोरावहाय आं हास्थायो जे गासैबो खुसि खुसियै जिउखौ दैदेनलांनो हायो आरो पार्सनेलि आङो लुगैयो आंनि थाखाय जे माबा मोनसे जिउआव मोनसे मोजां खामानि मावनो हायो ओमफ्राय एटलिस्ट मोनसे मोजां जब ओमफ्राय
बेरायनो मोनथों इसोरा बेरायनो मोनहोथों जोंखौ आं बिराद बेरायनो मोजां मोनो नालाय ओमफ्राय देग्लायथ' माखासे बिराद माने ओरैबायदि जादोंना जोंहा बेरायनो थांनो सानो खिन्थु जाफुङा माबा माबि खामानि गेजेराव फैनानै होयो आरोना थ' आङो सानो बे 2024आव जाहाथे आं बेरायनो मोनो माने राजाजों आंजों बेरायनो मोनो आरो जायखिजाया न'नि फेमिलिफोरजों बेरायनो मोनो अबावबा गोदान जायगायावहाय बेनोसै आरो बिनि उनावहाय गासिबो मोजाङैनो थाथों देहाफ्रा मोजाङैनो थाथों जेबो बेराम जायाथों आरो सोरनिबा हाबा मोनजाथों न'खरनि मानसिनि प्लिज सोरबा हाबा जा न'खरनि मानसि जाथावनाफ्रा आरोना थ' बेनोसै आरो आं हास्थायो नोंथांमोननि जिउआबो मोजाङैनो मोजां थांथों रंजा खुसियै बेनोसै आरो दिनैथ' बयबो मोजाङैनो पार्टि खालामदो रावबो लोंला जाला खालामनानैहाय दा बेरायसै गारि दा सालायसै मानो होनब्ला नुबाय थायो निउसफ्राव बिराद लाइमोनफ्रा जौ लोङै गारि सालायनानै बिदिनो एक्सिडेन्ट जानाय मानाय जाहाथे दा जाथों ओंखायनो नोंथांमोनाबो गावबा गाव एसे नोजोर होदो आरोना आरो आं मोनसे खोथा सानदों आरोना गोदोथ' जोङो जेब्ला उन्दैमोन बे समावहाय जोङो बे दाबायदि समाव खिन्थु बिराद बिजि थायोमोन मानो बिजि थायोमोन नोंथांमोना मिथिगौना ग्रिटिंस कार्ड बानायनायावहाय ओमफ्राय बानायाब्लाबो दखाननिफ्राय बायनानै लाबोनानैहाय जोंनि स्पेसियेल लोगोफोरनो ग्रिटिंस कार्ड होनाय आरोना थ' दानि जुगावथ' ग्रिटिंस कार्डनि जेबो सोमोन्दोआनो गैला मानो होनबा बयनिबो आखायाव मबाइलसै खिन्थु जोंनि समावथ' जों उन्दै समाव मबाइल मोनामोन जोङो दखानाव थाङोमोन ग्रिटिंस कार्ड बायोमोन आरो जुदि बायाबा गावनो बानायनानै होयोमोन आरोना स्पेसियेल लोगोफोरनो ओमफ्राय आं सानोखि बे बानायनाय ओमफ्राय ग्रिटिंस कार्ड होनायानो साबसिनमोन मानो होनबा बेहाय माने अननाय थायो मा थायो ओमफ्राय ग्रिटिंस कार्ड होनाय नामाव लोगो हमलायनायबो जायोमोन लोगोफोरखौ गोदान बोसोरावहाय खिन्थु दानि जुगावहाय ओरैबायदि जाहैबाय जे जोङो सोरबा सासे मानसिखौ पार्सनेलि उइस खालामनायाथ' बादानो जोङो मोनसेल' स्टेटास लागायनानै होयो हेपि निउ इयार टु एभ्रिवान थ' होमबाथाय खामानिया जोब्बाय खिन्थु गोदो जोङो ग्रिटिंस कार्ड बानायनायावहायनो टाइम लायोमोन मायोमोन आरो बे बानायनायावहाय जोंनि अननाय मोजां मोननाय बेफोरखौ जोङो माने नुनो मोनोमोन आरोना आरो गोदो ग्रिटिंस कार्डनि थाखाय मेरला दखानदारफोराबो माखासे बिजनेस जायोमोन आरो खिन्थु दाना बिजनेसखौ जानाय नुला मानसिफ्रा बाहायाबा अबाव बिजनेस जानाय नङा होमबा थ' आं मा सानदोंखि राजानो दिनै हरावहाय 12 PM होनगोन ना मा होनगोन AM होनगोन जायखिजाया हरनि 12थायावहाय आं गांसे ग्रिटिंस कार्ड होनानै सारप्राइज खालामनो नामा बानायनानै आरोना बानायनाय हुदायाथ' गैला बेसेबा बोसोर जाबाय क्लास 9-10आवबो जोङो होदोंना होआखैमोनथाय आं बावगारलायलांबाय थ' ट्राइ खालामनानै नायनोसै ना मा होनो हरावहाय होनोसै आरो बेनो थ' बानायनोसैथ' हेल' नोंथां दिनैथ' लास्ट दे मा प्लेन दङ बेदर जागोन ओमफ्राय वाइन लोंगोन एसे सानैजों लोंगोन वाइन एसे मोजां वाइन लाबोगोन ओमफ्राय आंथ' लोंनायाव दाउ जानोसै दाउखौ एसे बेलेग स्टाइलनि संसै नों संगोन आरो ज' संगोन ब्रा अरावनो बायह्रायाव संगोन अराव संनानै आरामनो वाइनजों साजायनोसै डिलिशियास गोथावनो दरसे जायै लोंसै आराम आच्छा ओमफ्राय वाइनाथ' फैया दा बारा लोंबा फैयो आच्छा बाट खिन्थु एफा माबा नाङा आरो देहायाव इम्पेक्ट खोख्लैया आच्छा मुलुगा सान्ति जाथों बे फेसबुकाव गाज्रि भिडिअ नुनायफ्रा खमायथों मानसिफोराव एसे साननो हानाय गोहो फैथों ओमफ्राय बयबो गोरों बयबो साननो हानाय जाबासो मुलुगा सान्ति जायो सासेल' साननो गोरों जाबा जाया बयबो साननो गोरों जानांगोन बुजिनांगोन आच्छा ओमफ्राय मा आंनि गोसोआ सान्ति हेपि थाथों बेनो ओमफ्राय जाबाय हेपिनेस इज मोर इम्पर्टेन्ट जाबाय नुदों आं मा लुगैदोंमोन बेनिफ्राय बेखौ मोनासै ओमफ्राय बेनो हेपिनेस जाहैबायब्रा मा लुगैदों नोंलाय खनसेथ' बुं मा अननाय होनगोन आरो बे अननाय नङा मा बेरायगोनब्रा औ शिलंआव थांगोन अनलि शिलं नै 2024 आं हास्थायोखि बिराद बेरायनो मोनथों जोङो फेमिलि आरो जों सानैबो दे बेरायगोन बिराद फैसा खामायनो हाथों राजाया जाहाथे आंखौ बेरायहोनो हायो आरो क्रर बांद्रायबाय नामा बांद्राय होनबासो खमखौ मोनो नालाय ओंखायनो क्रर होनसै आरो जोङो दे जाबाय दे राजाजों हमजानोसै मोनो आङो ग्रिटिंस कार्ड बानायनाय जि आराम फट' आङो
ओरैनो A4 साइजआवहाय प्रिन्ट खालामदोंमोन आरोना थ' प्रिन्टारनि गाबनायखौ खोनानानैहाय बियो फैबायमोन आरोना मा खालामनो होननानै ओमफ्राय नै आं बायहेरायावनो फैबाय डाइनिंआवहाय बानायनोसै बियो जेब्लासिम न' सिङाव थायो अब्लासिम थाब थाब बानायनोसै मोजां जानाय नङा आरोना जास्ट ओरैनो नै बिखुंना जाबायना ओरै सिम्पोल आरोना जेबो रोङा नालाय जि गोबाव जाबाय बानायथारिया थ' नैबेखौ बानायबाय सिम्पोल गोजोना ओमफ्राय दायो आङो माखासे नङा गांथाम फट' सुदों आरोना नै बेखौनो हायै हायै लागायना होनोसै आरो मेस नै फाइनेलि जाबाय नै आरो बिनिफ्राय बांद्राय मोजां खालामनो आं हाला ओमफ्राय बेखौ खुलिनानै जेबो गैया ओमफ्राय नै बेखौनो बानायबाय आरोना दा मोनायावहाय नायनोसै बिनि रिएक्सनखौ गिबियावनो आं बेखौ दोनखुमानोसै आरोना लेखा गेजेरावहाय दोनखुमानोसै बेहाय दङ बिराद दायो जोङो बाजाराव थांगासिनो मा मोनो लानानै फैनोसै आरोना जानो थाखाय ओमफ्राय माबै सिगांथिंजाय जि मोसा थांदों पिकनिक जाग्राफ्रा जोंहा देग्लाय पिकनिकआनो जानाय जायासै माथो न'आव जागोनब्रा न'आव जानाय पिकनिक जानाय जाया नामा जागोन बाजारनिफ्रायथ' सफैबाय खिन्थु मोनसे खोथा जाहैबाय अमाखौनो मोनासै ओरैबायदि लांदोंनो मानसिफ्रा अमाखौ गैया दाथ' माने आद्रा मोनसिगोन आरोना अमा गैयाबाथ' पार्टि खालामनाय बायदि मोनथ्रा नालाय थ' मा खालामनो उपाय गैया ओरैनोथ' जाबाय थानाय जाखायो मैयाल'सो जादों अमाखौ थ' दिनैहाय दाउखौनो जानोसै ओमफ्राय दहाय फुंनि ना एसे दङ बेखौनो जानोसै आरो बेनोसै आरो जोंना साब्रैल' नालाय मानसि बुरजाबो नङा मानसि बुरजाबा माबा मोनसे जागौमोन बे थ' बिदिनोसै बेखौनो संसै आरो आं दा नै दाउआ संसै आरो बेखौ ओमफ्राय फार्स्ट टाइम ब्रकलिखौ रुदों ओरैनो रुनानै जानोसै आरो आलु मटरजों संसै नैबे नै ब्रकलि रुनाय ओमफ्राय बे नै टमेट' मेनाय ओमफ्राय बे नै गाजर बिट टमेट' मटर चाटनि आरो बे दहाय साननिनो बेखौ एसे गुदुं खालामदों ओमफ्राय नै बेदराव जासिगोन दसे उनावहाय मोनबाय ओमफ्राय आङो बांद्राय फोरानासै मानो होनबा बेनो ओंख्रि बेनो भाजा माने बेदर एवनाय आरोना ओंखायनो आङो बांद्राय फोरानासै फोराननायानो जाबाय जानाया थेवबो दोनसै आरो बिदिनो जानोल'सो नांसिगौ आरो मोनजोब्बाय बेखौ खालामखांबाय आङो नै बिन्दों आरो गोदानखाय ओमफ्राय नै जोंनाव आमाइ आलासि फैदोंमोन अबावबा थांदोंमोननो बेहायनो जोंनाव हाबलांबाय दसे ओमफ्राय दसे जिरायनानै ओंखारलांबायबो आरो ओमफ्राय जों ओंखाम जाखांबाय स' आङो दा बे जिनिसखौ होनो नागिरदों जायखौ आङो दहाय नोंथांमोननो देखायखाबाय ओमफ्राय राजायाबो नुवाखै थ' नायनोसै राजानि एक्सप्रेसना मारै जायो रिएक्सना मारै जायो ना थ' नायलांबाय थादो दे आंजों बेखौ मिसिप्लाय राजा प्लिज मिसिबाय बिथाङा मिसिथार दे Happy New Year, Raza! Greetings card! Tuhan jala Banay mira din ni banay me. Oh, malideng जाहाथे जों बे जिउआव गोदान जायगायाव बेरायहैनो मोनो बा मा
malam baनायखो नोंलाय दहाय बानायदों बेलासि नोंखौन सि आङो प्रिन्टारावसो माबा प्रिन्ट खालामदोंमोन ना बेखौनो ब्रा बेखौ मिथिदों ओमफ्य माला खिथाबोदों बिदि ओइहाय बायहेरायाव फैनानैहाय नों रुम सिङाव थानाय समावनो साहा बागाना स' भिडिअखौ फोजोबनायनि सिगाङावनो जों सानैबो बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोदान हामलायनायखौ बावहरनाय थाबाय कि होनदों नोंबो Happy New Year in advance एडभान्स माने गाबोननो फैखागोन नालाय Happy New Year Happy New Year Happy New Year 2024 बयबो जाहाथे मोजाङै फैगौ बोसोरखौ बारग'लांनो हाथों जाफुंसारथों साननायफ्रा जाफुंसारथों बेखौनो जों आसा खालामो आरो भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामबाय आं मोनसे कुइसन सोंनो नागिरदोंमोन बावदों हा आङो एसे सोंबावनोसै एसेखौनो सोंनो बारा सोंनो नांला दे थ' आं सोंनो सानो जे 2023 नि मस्ट मेमरेबल डेआ मामोन नोंना जोंनि हाबानि दिन आंनाबो बेनो आरोना थ' भिडिअखौ जों बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनै एसेयावनो दोनथ'नोसै गाबोन फिन लोगो मोनफिनलायगोन गोदान ब्लगावहाय बाय बाय बाय